खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। मेघालयनि शिलंआव गंसे बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो थांखि। शिलंआव गंसे बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो थाखाय खावलायनायजों बिटिसिनि सरकारनिफ्राय इएम गणेश कछारिया मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमानो गोसोखांलाइ गथायदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सारागुरि गामिनि नाला बसुमतारी मुंनि सासे आबादारिया थांनाय सानखालि आबादथिलियाव आबाद मावबाय थानाय समावनो बेलासि समाव गाज्रि रोखोमै सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। प्रमद बर'आ बिटिसि सरकाराव सनितपुर बिश्वनाथ आरो दरं नलबारिनि गोबां ओनसोलफोरखौ सोलांदों, नाथाय बाजेटनि बाथ्रा लिरलाङाखै। बिटिआर गोरोबथा खालामनाय समाव एबसुनि गिदिर गिदिर पण्डितफोर दङमोन, दा बबेयाव थांजोबखो? सनितपुर बिश्वनाथ आरो दरं नलबारिनि हाबदेरनाय ओनसोलनि थाखाय बाजेटखौ हरगोनखौ नुहुराखै। बिटिसिनि थिखानाय बाजेटजों बारायदेरनाय ओनसोलाव खामानि मावनो गोसो दंब्लाबो मावनो हाया। दा जों मा खालामनांगौ? बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव सोलिबाय थानाय खामानिफोरनि बिथिङाव बिफानारि मावख'गिरिफोरजों रिभिउ मिटिं खालामनायनि उनाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे जर'खा बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला सेप्तेम्बर दानाव आरोबाव खनसे रिभिउ मिटिंखौ खुंफुंनाय जागोन। लोगोसेनो बिथाङा बिटिसिनि सिङाव थानाय माखासे साख्रिनि पस्टआ लांदां जानानै थानायनिबो बाथ्राखौ फोरमायथिना होदों। आथिखालाव गावसोर बिफाननिफ्राय बेखौ खुंफुंना होनो थाखाय बिगासिनो दङ। थाबैनो सिएसबिआ आनजादखौ खुंफुंगोन। बेवहाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखायबो थिसनथाइ होनाय जाबावगोन। जनाइनि गालि बरबालि गामियाव जोनोम सान फालिनायाव जाहोनाय गाज्रि बुटखौ मोनजाफ्लांनानै गोबां सुबुंफोरनि देहाया बे समाव गोब्राब थासारिजों भुगिनांदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेवहाय सा 11 गथ'फोरजों लोगोसे सा 50निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब थासारिजों भुगिनो गोनां जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सा 5 सुबुंनि देहाया बे समाव बांसिनै गोब्राब जादों। साफ्रोमखौबो मोजां फाहामथाय होनो थाखाय डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जादों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनानै गोमानायनि खौरां। 21 बोसोर बैसोनि तामुलपुरनि सासे सिख्लाया बे समाव गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनानै गोमानानै दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेंगालुरुनि मोनसे कम्पानियाव खामानि मावगासिनो थानाय तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमा साखाथिनि हरिणसराइनि 21 बोसोर बैसोनि सुमि दासआ थांनाय सप्तानिफ्रायनो गोमानानै दङ। सुमि दासनि नखरनि रांखान्थियारि हालोदा गाज्रि जानायलाय नखरखौ सुस्रांनो राहा नागिरबायनानै न'निफ्राय गोजानाव थांनानै 6 दाननिफ्राय बेंगालुरुनि गंसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावगासिनो दङमोन सुमिया। आथिखालाव बिनि गोमानानै थानायनि खौरांखौ मोननानै नखरनि सुबुंफोरा गोबां दुखु सहायनो गोनां जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव एम्बुलेन्स सिबिथायखौ गोदानै बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव गोदानै एम्बुलेन्स सिबिथायखौ आसामनि केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारिया बेखेवनानै होदों। तामुलपुर जिल्लानि ट्राक मालिक गौतुमा खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सावस्रि फाहामथायनि थाखाय खाबु जानाय बायदियै बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवनानै होयो। तामुलपुर कुमारिघाटा ओनसोलनि दुखिया सुबुंफोरनि सावस्रि फाहामथायनि थाखाय सुबिदा जानाय बायदियै तामुलपुर महकुमा ट्राक मालिक गौतुमा कुमारिघाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव बे एम्बुलेन्सखौ दान होयो आरो लोगोसेनो रायजोफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनानै होनाय जायो। जेराव बिटिसिनि हायुंआरि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, तामुलपुर जिल्ला बेंगिरि सिमि करन, तामुलपुर जिल्ला पुलिस दिथागिरि सुमन चक्रबर्ती, ट्राक मालिक गौतुमनि आफादगिरि मइनुल हक चौधुरी, कुमारिघाटा रायजोआरि देहा फाहामसालिनि गाहाय डक्टर अरिन्दम कलिता बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफोरा बेवहाय बाहागो लायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। चिरांनि फानबारि बाथ'फारा फोथाराव गिख्रंथावै गंसे साखा खबब्रैआ अर जोंखांदों। मोनानि समाव फानबारि बाथ'फारा फोथाराव गंसे वेगनार गारिया अर जोंना सेवहांगार जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला AS15Q8681 गारिया बरपेटा रड सिमलागुरिनिफ्राय फानबारि जाना काजलगाव फारसे फैगासिनो दङमोन। मुक्तार आली मुंनि गारि सालायगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गिबियाव गारिया गाव हारसिङैनो बन्द जाना उखुन्दै खुयो आरो उनाव अरा जोंखाङो। गारियाव 2 सुबुं दङमोन, जेराव 2बो जिउ रैखा मोननो हायो होननानै मोनथिनो मोनदों।
गुवाहाटीआव बे समाव आइजोफोरनि गोदोनानिफ्राय खनले सना साबख'नानै लांनाय खौराङा सोराङाव फैदों। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव खनसे बेबायदिनो जाथाया सोराङाव फैदों। साननि समावनो सासे आइजोनि गोदोनानिफ्राय चेनखौ साबख'नानै लांदों। सना साबख'नानै लांजानाय आइजोनि सांग्रांथियाव जाथाय थिलियावनो सिखावआ स्कुटिखौ गारनानै खारलांनांगौ गोनां जादों आरो राइजोफोरा आथिखालाव स्कुटिखौ पुलिसनो गथायबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव स्कुटिनि नाम्बारनि फोरमानजों पुलिसआ संदाननाय हाबाफारिखौ जागायबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों।